खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। अमृत दैहु जात्रायाव बाहागो लानानै सानै कंग्रेस दैदेनगिरिया दोलोनिफ्राय होखारजादों। 2023 मायथाइनि इक'नमिक्सनि नबेल बान्थाखौ फोसावबाय। गावनि हाथियारजों गुलि गावनानै सासे CRPF जवाना जिउ फोजोबनानै लादों। सिक्किमाव रुंसारि जानाय आर्मी जवान मितु कलितानि नखराव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया नुजाथिफैदों। 5 लाख रांनि खनसेयैनो अनसुंथाइ होदों नखरनो। चिराङाव अंगनबादि मावथिफोरनि धरना हाबाफारि। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। अमृत कला जात्रा एबा अमृत दैहु जात्रायाव बाहागो लानानै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि सानै दैदेनगिरिया दोलोनिफ्राय होखारजादों। गवालपारा जिल्लायाव जादों बे जाथाया। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरानि बिथोन बायदियै सानै दैदेनगिरिखौ कंग्रेसनिफ्राय होखारनाय जादों। गुवाहाटी नोगोरमायाव थानाय आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गाहाय मख'निफ्राय दिनै गांसे बिथोनलाइ जारि खालामनानै कंग्रेसनि सानै दैदेनगिरिखौ दोलोनिफ्राय होखारदों। मिथिनो हानाय बायदिब्ला गवालपारा जिल्लानि माटिया ब्लक कंग्रेसनि आफादगिरि आइनाल हक चौधुरी आरो गवालपारा जिल्ला आइजो कंग्रेसनि आफादगिरि आफरोजा बेगमखौ बीजेपी सरकारनि अमृत दैहु जात्रायाव बाहागो लानायनि थाखाय दोलोनिफ्राय होखारनाय जादों। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिया जारि खालामनानै बिथोनलाइयाव मख'नाय बायदिब्ला जाय समाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया कंग्रेस दैदेनगिरि सनिया गान्धी आरो राहुल गान्धीनि हेंथायै बानबुंथि होदों, बीजेपीनि दैदेनगिरिफ्रा राहुल गान्धीनि सावगारिखौ लानानै नंखाय बाथ्रा बांसावदोंमोन। बेबायदि समावनो कंग्रेसनि बै सानै दैदेनगिरिया बीजेपी सरकारा रायजोफोरजों फोनांजाबनाय हाबाफारियाव बाहागो लानानै कंग्रेस दोलोनि खहा खालामदों। बेजों लोगोसे बै सानै दैदेनगिरिनि बे हाबाया कंग्रेसनि गुबुन दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरनि खुगाखौ बन्द खालामदों। 2023 मायथाइनि इक'नमिक्स नबेल बान्थाखौ फोसावबाय। 2023 मायथाइनि इक'नमिक्सनि नबेल बान्थाखौ आइजो इक'नमिस्टआ मोननो हादों। देग्लाय इक'नमिक्सआव नबेल बान्था मोननो हानाय मुंदांखा इक'नमिस्टनि मुङा जादों क्ल'डिया गोल्डिन। क्ल'डिया गोल्डिनआ सासे आमेरिकानि नोगोरारि आरो बिथाङा आमेरिकानि इक'नमिक हिस्टेरियान आरो लेबार इक'नमिस्ट। खामानिनि थिलियाव आइजोफोरनि मावसोमनाय एबा बावसोमनायनि सायाव नायबिजिरसंनायनि थाखाय क्ल'डिया गोल्डिननो 2023 मायथाइनि इक'नमिक्स नबेल बान्थाखौ होनाय जादों होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि 2023 मायथाइनि इक'नमिक्स नबेल बान्था फोसावनायनि सिगां गोजोन एबा पीस फिजिक्स केमिस्ट्रिनि थाखाय नबेल बान्था फोसावदोंमोन। बेखौबो मख'नो नांगोनदि 2023 मायथाइनि गोजोननि नबेल बान्थाखौ मोननो हादों इराननि लाइमोन समाज सिबियारि नारगिस महम्मदिया। बेबायदिनो फिजिक्स आरो केमिस्ट्रियाव साथाम बिगियानगिरिनि मुंखौ नबेल बान्थानि थाखाय फोसावनाय जादों। सासे CRPF जवाना गावनि सार्भिस हाथियारजोंनो गुलि गावनानै गावखौनो फोथैनानै लानाय जाथाया सोराङाव फैदों। सुरपटाराव जादों बे जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला सुरपटारनि उरियामघाटआव थानाय CRPFनि सावनियाव सासे जवाना गावनि हाथियारजों गुलि गावनानै गावखौनो फोथैनानै लादों। गावखौनो फोथैनानै लानाय CRPF जवानखौ गुलाब हुसेन होननानै सिनायथिनो हादों। गुलाब हुसेना उरियामघाटआव थानाय CRPFनि 142 नं बेटेलियननि जवानमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला गुलाब हुसेननि न'आ बरपेटा जिल्लानि पकाबेतबारियाव। गावनि डिउटिनिफ्राय एबा पेट्रलिंनिफ्राय सावनि फारसे थांफिनगासिनो थानाय समावनो बे जाथाया जादों आरो बे जाथाया बयखौबो सोमोनांहोदों होननानै सुलुङाव फोरमायदों। सिक्किमनि दैबानायाव गोमानानै थैनाय बाक्सा जिल्ला आनन्द बाजारनि हाटखलानि फाइखि जवान मितु कलितानि नखराव दिनै नुजाथिफैदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गिबि मन्थ्रिया खर' गंग्लायै मितु कलितानि सावगारियाव बिबार बावो। बेनि उनावनो मितु कलितानि बिमा बिफा फंबायजों लोगोसे नखरजों लोगोसे दुखु मोननाय फोरमायो आरो सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैनायनि आरज गाबो। मितु कलितानि बिमा बिफा आरो फंबायजों लोगोसे सावरायज्लायो गिबि मन्थ्रिया। मख'नो गोनांदि मितु कलितानि नखरनो दिनै गिबि मन्थ्रिया बाक्सा जिल्लानि बेंगिरिनि गेजेरजों 5 लाख रांनि खनसेयैनो हेफाजाब होयो।
बेनि अनगायैबो मितु कलितानि नखरनो रायजो सरकारनि फारसेनिफ्राय गोबां हेफाजाब एबा सहाय होनायनि सोमोन्दैबो उननि समाव फायखि हानजाजों लोगोसे सावरायज्लायनायाव गोरोबनानै थांखि लानाय जागोन होननानै बुंदों। बेराफारसेथिं मितु कलितानि न'सिम थांनाय लामाखौ मितु कलितानि मुङै मुं दोननानै बानायनायनि सोमोन्दैबो फैगौ समाव साननाय जागोन होननानै मिथिहोदों गिबि मन्थ्रिया। गुबुन फारसेथिं मितु कलितानि नखरनि सोरबा सासेखौ थिसननायनि सायाव खौरांगिरिया सोंनाय सोंलुनि फिननायाव आजिखालि रोंगौथि गोनां बिजाथिखौसो थिसननाय जायो होननानै बिबुंथि लाखियो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लाफादोंमोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्मआ। लोगोसे बिजेपि आरो इउपिपिएल दोलोनि सोद्रोमाफोरा फैनानै दुखु मोननाय फोरमायफैदों। चिरां जिल्लानि सदर मावख' काजलगावआव अंगनबादि मावथिफोरा गोबां दाबि दावाखौ लानानै धरना हाबाफारि लादों। अंगनबादि मावथिफोरा गावसोरनि मोननो गोनां दान बान्थाखौ सोरखारा रादाय होखानाय बायदिनो जाहाथे फैगौ 20 अक्ट'बर 2023नि गेजेराव होयो बेनि थाखाय गोख्रों सोमावसारदों। मख'नो गोनांदि अंगनबादि मावथिफोरा गावसोरनि दान बान्था बांहोनायनि अनगायैबो पेन्सन आरो ग्रेजुएटि बायदि मोननो गोनां मुजिराफोरखौ दाबि खालामदों आरो थांनाय 1 अक्ट'बरनिफ्राय दिनै 10 अक्ट'बर 2023सिम धरना हाबाफारि लादोंमोन। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।